दिनै जोङो इउपिपिएल दोलोनिफ्राय मोनसे हाबाफारि लादों नैबे रामफलबिल बिसिडिसिनि सिङाव लङाथला होननाय मोनसे गामिनि लामा आरो लोगोसे बियो नैबे माने नावद्रा जाम्फै नैबे बान्दो थारमाने बान्दो खाम माने लामा आरोखि बियो दा बियो थांनाय बोसोरनि दैबानाजों बायफ्लंनानै दङमोन दा सिगांनि बोसोराव एसे फारखफाइनजों होबथानो थाखाय माखासे एसे होबथानो हादों किन्तु लामाया माने दैयाव थांबाय आरो दा जिहेतु माइ गायनाय बोथोर सफैबाय बेनि थाखाय नैबे नावद्रा जाम्फैनि दैखौबो लांनांगौ आरो लोगोसे बे लङाथला गामिनि आदिबासि गामिनि बे मोनसे लामा दा बेखौहाय रायजो राजानि खावलायनाय बादियैहाय दिनैहाय माने जेसिबि आरो ट्रेक्टर लानानै खोनानै होनाय जादों दा बे हाबाफारिखौहाय जोंना बे ओनसोलनि सासे समाज सिबियारि मनज नार्जारि बा उवां होनोब्ला बयबो मिथियो बिथांखौ बिथाङा सासे एक्स एनडिएफबिमोन आरो आथिखालाव जोंनि इउपिपिएल दोलोनि दतमा ब्लक इउपिपिएल दोलोनि बिथाङा सासे केसियार दा बिथाङा राङारि मदद होदों आरो बेजों लोगोसेयै बिथाङा हारसिङै एसे खरसा लडा बारा जागोन होननानै आंखौबो खावलायनायलाय आंबो बिथांजों लोगोसे बेवहाय एसे कन्ट्रिबिउट खालामदों दा जोङो सानैजों लोगो नांनानै बे हाबाफारिखौ मावफुंनाय जादों दा बे हाबाफारियावहाय जोंनि दतमा ब्लक इउपिपिएल दोलोनि मानगोनां आफादगिरि शंकरलाल ब्रह्म बिथाङाबो नुजाफैदों गाहाय नेहाथारि राजकिशोर बसुमतारी बिथाङाबो नुजाफैदों आरो लोगोसेयै जोंनि इउपिपिएल दोलोनि लाइमोन गांखंनि आफादगिरि रुपसोरां ब्रह्म बिथांमोन जयै बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों गोजोननाय मोनदों रायजो राजाफ्रा जे दैज्लां बोथोर फैयोबाथाय नैबे लङा दैया खोब मोनसे गिख्रंथाव मोनसे महर लानानै गामियाव हा खुरखानाय लामा खुरखानाय बे जायो दा बेखौ होबथानायजों लोगोसेयै गामिनि हान्था मेलाया एसेबाबो जाहाथे माने थांलाय फैलायनि मोजां राहा जायो आरो नावद्रा जाम्फैनि दैखौहाय जाहाथे गामिनि रायजो राजाफ्रा खेथि फोथारावहाय बाहायनो हायो बेनि थाखाय बे हाबाफारिखौ मावफैनाय जादों। धन्यबाद এই যে ইপিপিএলপৰা অলপ সহায় কৰিছে ৰাস্তাবিলাক আমাৰ এই যে লঙাতলা গাঁৱত বহুত কষ্ট হৈ আছিল একদম ৰাস্তা বেমাৰ চেমাৰ হ'লে লবাৰ নাপায় নিবাৰ নাপায় গাড়ী ঘোড়া নাযায় বহুত কষ্ট তাৰ অলপ এই যে ওৱাং ভাইটা অলপ মদত কৰিছে ৰাস্তাবিলাক বনাই দিছে কেনেকুৱা মানে এনেকুৱা আসা যাওয়া নিচিনা মানে পুৰাটো হোৱা নাই আৰু কি মানে পুৰা কৰিব লাহে লাহে কৰিব আৰু কি এখন মানে অলপখন বনাই দিছে এটাই মই সুবিধা পাইছে আৰু তাতকে সহায় কৰিম আৰু কি এই ওৱাং ভাইকে ইপিপিএল পৰা দে বুজি নাকো মই শেষ কল এটা ভাল ঘোষণা বঙাইগাঁও মেডিটেক এলাইট হেল্থ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ ডিএমএলটি লেবৰেটৰী টেকনিচিয়ান এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান ইচিজি টেকনিচিয়ান ফাৰ্মাচী এছিষ্টেণ্ট ডেণ্টেল হাইজিনিষ্ট ইমাৰ্জেঞ্চি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এছিষ্টেণ্ট কোৰ্চৰ নাম ভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে নাম ভৰ্তি কৰা বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব मोनसे गोजोनथाव फोसावथाय बङाइगाव मेडिटेक एलाइट हेल्थ इन्स्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबोरेटरी टेक्निशियन एक्स-रे एन्ड इमेजिंग टेक्निशियन ECG टेक्निशियन फार्मासी एसिस्टेंट डेंटल हाइजिनिस्ट इमार्जेंसी टेक्निशियन आरो नार्सिं केयार एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।